जोंना फट' लानायाव डिस्टार्ब जाना दङ नै मानसिफोरा फट' लागासिनो Hey guys, good morning. Welcome to channel Ready Vlogs. Okay guys, today we are going to add Bhutan. Yeah guys, so गोबां गोबाव जाबायमोन vlog बानायिया. So today I'm making short vlog. So keep watching this video. And then guys, because this video going to be more fun. So let's go. Boom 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 boom. One hour later. Yeah guys, okay guys, so right now we are at Indo-Bhutan Gate. Look at this. This is Indo-Bhutan Gate. So now we are going to inside the Bhutan. So let's go. Yo guys, okay guys, दा जों नै भुटान गेजेराव दङ स' सानजौ दंफांनि भुटान टाउना बेनो स' लोगोफोर नाय भुटान टाउनखौ एसे स' इन्जय स' जोंना फट' लानायाव डिस्टार्ब जाना दङ नै मानसिफोरा फट' लागासिनो हनै ओजोंहाय Yo guys, okay guys, लोगोफोरा भुटाननि राजाखौ मिथियाबा नै सिनायना ला खिसिनि आं भुटाननि राजाखौ भुटाननि राजाया माबायदि स' नाय रियर केमेरा खिसिनि आं भुटाननि राजाया माबायदि स' नाय भुटाननि राजाखौ
later. Yo guys, okay guys, जों दा नै भुटान सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो फिनबाय गिदिंबाय दिनै भुटानाव थारमान स' न'आव थांफिनसै दा स' भुटान गेटआव हनै Let's go. 1 hour later. Hey guys, okay guys, right now we are at Townful Park. So भुटाननिफ्राय फैनानै दा जों Townful Parkआव दसे ओरैनो हाबफैदों मा खालामनोखाय न'आवनो थाबथानाय जायाखै स' लोगोफोर मा खालामनांगौ नोंसोरथ' मिथिखागौ स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबसक्राइब आरो बेल आइकनखौ थुना लादो स' लोगोफोरा बुङो आरो आंनि भिडिअआ एसे फान आरो नावफिस स्टाइलनि आरो ओमफ्राय दुस्तु स्टाइलनि लोगोफोरा भद्र स्टाइलनि मोजां मोनो ना एसे दुस्तु स्टाइलनि भ्लग मोजां मोनो स' नायबाय दा भिडिअखौ सानफ्रोमबो नुसै स' लेट्स गो बुम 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 दिस